लागान गाननानै दुनिया फैनानै माबादि नुदों हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो अननानै दे साबस्क्राइब खालामलांदो नोंथांमोना ओमफ्राय दा आङो थांनो मायदो जाहा आंनि मिथिनि जायो आरोना बिसानावहाय दसे बेरायहैनो थांनायदो न'आवहाय थाबाय थास्लायस्लाय मा खामगोन मा मागोन मोननानै जानानै बेरायनो थांनि आरो बे बेरायनायखौनो एसे ब्लग खालामलांखानोसै होननानैहा खालामबाय आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आरो लोगोसे आंनि मिथिनिखौबो नुगोन दे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थांबाय थादो आं दा हारसिंनो थाबायनानै ओमफ्राय ससेल'सो 1 किल'मिटारल'फोर जागोन दां मा माइ माबादोंमोन नामा माइ सोदोंमोनलै अ अरेन्ज बिस्कुट दोङो ना अरेन्ज गैया 10 थाखानि मा बिस्कुट दोङो मोजां ओइ कक'नाट दोङो कक'नाट ओइ नायसिना बायदि माखौ लागोन जादों मेरिग'ला गैया होमबा हर मेरिग'लखौनो गोबौ जाबायना फाया आंखौ बिनि फायदोलै थाबायनो मोनफायबाय आरो आंना इसानाव हाबनिसै आयु गोलैगासिनो ओइ मा खामसोदो ओइ बाबु बाय मानो थांदोंमोन गसराव मानो थांदोंमोन दो अ मा खामानि थाङा आङो थांदों खिथियादों माबा ब्लग लादों आङो ब्लग लादो होनदों दा खिथिगोन दे दानो खिथिथ'वा होनदो बाय साफा जाया होमबानिया साफा जाबाथाय खिथिगोनलै ले बाबु मानो थांदोंमोन गसरावलाय सोरनि नाम हामखो गानखायाखैमोन रा माबा जाना थायोलै खैथा गानादो बेसेरानायाव बावबायलै माबाखो कालारखौ मोजां नांदो मानो ओमफ्राय गोथां मानसि दोङो माबा मालाबा मबा थांबाथाय गानगोन दे माबाखो गुफुर मानसिफोरदो बेरखांसोगोन दे निसा कालारा र' मायाव थांबा गानगोन आं थांनो गोनाङानो गैया सम माबा पिकनिक जानो थाङा फैसाफोरा बेखौनोथ' थाखा नांगौथ' र' पिकनिक जानो जोंनियाबो कलेजनिफ्राय थांगोन जां पात्ता लायाखैलै आं मिथिनि र'लागोन गाननानै दुनिया फैनानै माबादि नुदों बाय थांबो पिकनिक जानो थांबा लानांगोन दे गाननो हरगोन हरा हरगोन दे बाय थांबो उनजा गाननानै फैबाय दे दखनाखौबो गाननानै थिननांगोन बे गाननानै जों दखनाखौबो खेबसे दा गानखांबाय थादो दे दखनाखौबो गाननानै नायलायबाय मिथिनि दखना मोजां जुनाय बाबु हा फाइन बाबुखौ बामनानै खेबसे हायनो रोङा दे खेबसे हायनो दे खिथिना हायनो दे बाबाय नैबे फिसाला जायो खाजेरा गोरोन्थिदोंलै आइदि आं भिडिअ लानि र' दे बा इदि थाबाय नालाय दखना गानना नायखांबाय सला गानना नायखांबाय ओमफ्राय दा साहा फुदुंबाय थादो नै अरदाबावहा नोंखौ खिथियाखै दे आङो दा उनाव नोंखौ लासाव खिथिलांगोन लासाव नायनो हागोन र' मिथिनिखौ दा लासाव खिथिगोन सादो बिस्कुटदो लोंनिसै दा नैहा मा थांना दैगो नुना दे आइगो बासिसो आं नै दा साहा लोंबाय थादों आङो लोगोफोर आं दा न'आवहाय मोनफैफिनबाय आरोना ओमफ्राय हर खोमसिखाय आङो मोखांखौ नुवाना खोमसियाव लामायाव हाबैखाय
भिडिअ लाबोदिया आरोना ओमफ्राय न'आवहा दा लाइटआव फैनानै लाफैखाबाय ओमफ्राय साहा लोंना फैबाय मिथिलानहा ओमफ्राय इनि दख'नाखौ गोदाननो सिगांनिनो बायना दोननाय लाबोदोनो बेखौ गानना नायनो होनायखाय गानना नायबाय ओमफ्राय सलाखौबो गानना नायबाय माबायदि नुदो लोगोफोर खोन्थाहर ओमफ्राय मिथिनाया गावखौ दिन्थिथ'नाङा उनाव दिन्थिनो हागोन नायखाय दिन्थिदिया आरोना पारमिसन मोनाबा दिन्थिनो बोरैबा नाङोना ओंखाय दिन्थिदिया आरो उनाव दिन्थिसिगोन मालाबा मोजाङैनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ बेबायदिनो नायलांबाय था आंखौ सापर्ट खालामलांबाय था दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय